मर्निं लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो मर्निं आंनि गोदान मोनसे फरायहरलायबाय मोजां मोनसे भिडिअ फरायहरलायबाय लोगोफोर नै एकदम देलाय मालाय हाखु दाखुनो स्कुलाव फैनांगौ जाबाय दिनैहाय माने क्लास 1नि गुनुत्सब जागोन नालाय ओमफ्राय बेनो गार्जेनफ्राबोथ' थांथारनांगौ ना लोगोफोर ओंखायनो माने फैनाय जाबाय आरोना लोगोफोर गुनुत्सबखौ मारै खालामो एबारसो फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर आङो गुनुत्सबखौ माने आङो खालामनायाव आङो नुफेराखैमोन आरोना लोगोफोर माबायदि खालामो दिनैहाय आं एसे नायनोसै लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनहाबो आंजोंबो नायलांबानो जाबाय लोगोफोर आसा खालामनाय थाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानैहाय लोगोफोर नानिमखौ देलाय होनानै जोङो थांगासिनो आरोना स्कुलाव लोगोफोर नानिमना सेंसो जाबाय थांबाय थादोनि लोगोफोर दे हनै बेल थांसै गैलाहाय दानाबा हनै थांफाजोब्बाय जाबाय दे खामानि सोलिगासिनो आरोना रुम बोस्लायदों बै मोनसे रुमावसो लासिगोन ओमफ्राय नैबावहाय सोनानै दोनथ'जोबनो नागिरबाय आरोना लोगोफोर आं भिडिअ खालामबाय थाला दे लोगोफोर नायबाय थादो डाइरेक्टलि आङो खामानि मावगासिनो दा ओमफ्राय बायद'मोनहा रागा जोंगोन आरोना लोगोफोर खामानिखौ फोजोबग्रोसै आं सिगाङावनो जोंनाबोथ' डाइनिं फिसा मोजां नुबायथ' ना ओंखाम जाग्रा जायगा मैया साफा खालामनाया लोगोफोर बेनो जाबाय मोजां नुबायथ' बेहाय ओंखाम जागोन आरोना लोगोफोर ओरैजाय फिसा टिक्लु किउट डाइनिं ना सासे जानानै रुमाव हाबजोबबाय लोगोफोर दा बायद'मोन फैसिगोन आरोना क्लास लानोहाय ओमफ्राय खेबनो मोनगोन ना मोना मिथिला आरोना लोगोफोर नायनोसै थाहोआना एक्सटार्नेलफोरा पेपार रानखांबाय लोगोफोर बायद'मोनखौ भिडिअ खालामनो मोनासै आङो माबायाव थानानैहा ओमफ्राय दा जों मैगं हानोसै आरो संनाय खावनाय खालामसै भिडिअ खेबनो मोनासै जाबाय क्लासआ जाबाय फरिखाया ओमफ्राय जों मैगं हानोसै ओंखाम जाहांबायानोसै गोथाव जादे ओंखाम जाबाय नै ओंखाम होबाय आरोना लांबाय ओंखाम दा बिसोर जाखांनानैहा जोंबो जानोसै ओंखाम जाबाय ओंखाम जाखांनानै थांसै लोगोफोर न'आव गलायबाय लोगोफोर दिनै सानसेनि थाखाय सुटि जाथ'लायबाय स्कुल कलेजानो जोब्बाय लोगोफोर फरिखाया ओमफ्रायहाय जोङो ओंखाम जाखां लोंखां न'आव फैबाय गासिबो फैजोब्बाय आरोना लोगोफोर गार्जेनफ्राबो थांजोब्बाय ओंखायनो जोंबो न'आव फैबाय लोगोफोर गाज्रि फैगासिनो
फोजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय आङो लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो बाहायनो फोजोबनो सानबाय मानो होनबा मिस्ट्रिफोरजों आं दा गालाय गुजाय थाहैलायनांगोनलाय लोगोफोर नायसाबथ'दो लोगोफोर आं भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय दे लोगोफोर थांबाय थानोसै बिदिबा लोगोफोर बाय बाय